Kasango norong belakan khaksango teh hamai baro jaraka hamai tinaro nong basango maru mani tiba hamai maru tiba hani baro no tamni dake kana sini press conference tongo press club bharat jorao sini jara TUIR bisi khainai RPI khainai kana जों Tripura State Committee RPI जों kana committee saklaयनाय एरपरे जों kana kongko saplaयनाय awan boinang Tripura hani borokno oinani musungo chini RPI khainai tai TUIR bisi khainai tai kumun ridani sranglang koina musungo tai hani borokno koina musungo जों chini party khana saklaयनाय जों chini bwsakni RPI ni naharmung RPI ni subamung Republican Party of India ni naimung जों सालायनाय Republican Party of India hangkangke Dr. B.R. Ambedkar bose ono party no karibo tai সংবিধান bo bono siyo bini laibe जों porikhandugo usubjak jati অনুসূচিত জাতি rokno bo tai ST SC ko OBC rokni karibani abo bose karibo a somosya rokno tai bini jibono जों porima rok nukha bo poriphu rogo apuru setango tai brahman rokni rakham basilayo bo school no kosuma habjaya nuka asubuse bo alada bini jagai tlangin bo ma koribo asu jangai tlangai apuru jodi full class rok pian rok jodi haya angke bo poriphu rogo tui hima nangya bo tui ma nangyan thang bini jibon kahani rogo gabon boino সংবিধান no जों रक्षा खालायना बागैनाय जों Tripura o tabuk जों गोबां राजनीतिक दल नायखा जों बिसेसकै रिटायार्ड स्ट्रं आं कोइनानि मुसंगो नरक खायके आसक तन्यावनाय बुनि क्लब क्लब किमियावनाय जों वाइसा Tripura हाना नायलायसिबानो चिनि बिसिं तै खायनाय जों वानसावैनाय दाम खालायमान जों नायनाय आबोगैना कयो चिनि जत्तो रिटायार्ड स्ट्रं चिनि जत्तो ओभारग्राउंड रक खानावो प्रेस क्लब हायनो चा बिस्कुट नंलायनाय जों Tripura हानि चिनि अंक Republican Party of India ni State Committee जों खाना साग्लायनाय नाङै हंगांके आं गोबांमा BJP रबाय कक सालायखया IPF रबाय कक सालायखया आप्रु जेतु NC तंको ओमफ्राय मथाबाय बै सालायखया हंगांके कांग्रेस रबाय कक सालायनायखया केबो खानो चिनिओ 43 टा दाबी तमन गसिनाया शुद्ध रामदास आठावाला जी Republican Party of India ni tabu Empowerment and Social Justice Minister bosimise bini minister ni kaito seiru chini joto TNB accord ATTF accord NLT accord Tripura land Roman script tai edisini more power tai bos Prime Minister no sitisiyo Home Minister no bo sitisiyo chini bagai ga ngabono bono sawo ang nung bai je phayano nung ana tamo nai chaga abru chini no dabi rong nang bono klok no kata ga bano usang phung thainai sungna rong no Tripura hana nai nai ni sawinai State Committee bo sungno जों खाना साख्लायनाय जागौ प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आइसो प्राय MCC टिचुजन नाहनाय नाहारिनाय कारण जों 2004 যখন रिटायार्ड संगिनाय इंडिया गभर्नमेन्ट नायबाय Tripura गभर्नमेन्ट चुक्ति खालायो जों माइयाफ्रो रेवेन्यू इन्सपेक्टर DC
takbor secretary level khamai ya karon official se masuk sai me yang ya tahu sai manka gawaino sing ritanis rok waisa CPM ni ungklok waisa ke BJP ni ungklok waisa ke Kongres ni ungklok waisa ke tahu sini BJP ni ungklok जों तो फेरो दा सिनि लिटारनि सिरंग बुए व्यवहार खाजा गोटा गावन मगैना स्पेशली सिनि लिटार सिरंग कयनाय जों ताबो वाइसा नर वाहायनो जदि जाया खाय दं खांके नर वाहन ना कादि नर वाहायना एलाका हायना खाय दं नर ना कादजि बुइबाय गाहाम गोरोंखा दंगै जाया नंया गाहाम के दखान बगै तेवाइसा हिमिनाले सिवानो मोनने आं नरक खाना सिनि पाब्लिक रोबो फायदों फायनाय जोंनो लगे फायदों जोंनो खाबलि इलेक्शन समय के इस्तिहार एक कारिवो क काम काम सावो वालाय लायो बयनि नक सकालायो बुलायो आबोदा पातिन दमु निनि सयबाय कायसा सिनि बरफ थांगा काके बासि काके nok kaisa tangri man hangke nok lo utan nok lo sok sawo gunda se senamu bunyi nok lo sok sawo bunyi se bulai ro obo da patin dok ni ka hamnai nai obo nang au te bo wan mai sincha selengwa ang india bo Subhendu Adhikari hai pok Paschim Bongo ni chief minister tongani uchi dia bo nang girina khayo bo podotek khainan dakar bo tongkhutui tangai gijanok sabaijana klai bo tongkhutui tangai kisana bujana klai aboda bo ang usong numoni ba bonang numoni ba Subhendu Adhikari numoni ba aroni muslim rok lama sampai ya dharma poriborton khlaidi nornang lamar na hindu ni hisable bo aboda mukhyamantri upযুক্ত Omahai Mukhyamantri no girina khaiwa bo prosasan salamani bo bini khomata kriya bo ugro hindu sini Dr. B. Ambedkar kake সংবিধান sine ধর্ম নিরপেক্ষ যতন অধিকার নাই ওবিসি no bono সংবিধান sunamo SC no bono sunamo minority muslim no RM bono sunamo সংবিধান বসে sriung goba gobona ngaro kubui nukjago oboni bagino akti prahani borok no koinani musungo te kaisa जों सुप्रीम कोर्ट नि उकिल दुइजन चराय गाहाम मांखा ताबो खिनि TNB नि एकर्ड गोबांमा तंखौ इमप्लिमेन्ट खाया ATTM एकर्ड गोबांमा गखलाया इमप्लिमेन्ट खाया प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार नि अफिसनि सिटि फैया आबो सरिया द अबो रांगरि नांगौ क्षमता नांगौ तिनि ताबो जे सरकार सिनि मुख्यमंत्री आसो दंगाय 765 मतong kana sini renaming committee tibrota government ekta gotongota committee tongota a committee on sini biddut MDC agi teman biddut deborma जों rahaka obung susia ya ble renaming bung senan tv sin chuki tong tien ATTM chuki tong obung sia abon bagino ani khadane ta khobukuro tibrahani bororok no ang kojani musungo जों गोबाङा अपिनियन सत्य कथा जों जरा साबा खालायनाय रं जों गोबाङा बाजार सागिरिगा बेलाय दंथ'गो बाजाराव थिन बरक रुखांके गोबाङा बिजनेस थिन बरक ताबो खालाय दङ गोबाङा राबार कायरिका जों गावन बगैन ताबो सिनि दफार जिनि साबा खालायनाय रं सिंगो Minister tanganango implement kaya nanay ke jekono ngkat sini sabak lainnya rok jara dokan baginay bolong tangai silai ti pinye rok minister asmanango obra gino jang pasang ruang soka DGP pai nong thung mot hawai phan nong thung
CPM फानों थुम जे बरक जोंबाय गनाय जों बुट बासा सिनाय बोरै दं नोंखौल' टेप थांफोरैनाय सिनिसरायखौ जों हिमचिनाय बा सिनिसरायक जेबाबे ट्रेनिं गोजा जेबाबे कक गोजा बरक मिनिस्टार जानो बुजुक्त बरक MDC जानो बुजुक्त अबन्तिपुरा हानि बरनाम कयो खोनावो যারা রাংগ্রি রক্ষা তুতা ফাইদি নগদ তখন সাপোর্ট খাইতং দি खोनावो प्रेस क्लाब पाब्लिक रंनो TUI आरो बिसिनि बर'नो ब्लक कमिटि स्टेट कमिटि ताई रिपब्लिकन पार्टी अफ इंडिया नि बर'रक पाई अयनो पार्टी नि बर'रक खनो साग नांजाया आशिक बसर बुट हिमी तंखा मथाव बांगा बर'रक फिटेल बर'रक मायाले निनी राजेश्वर निनी मेबर की MP नु बुजुक्त एबा ताबा अंकुनु राजपुरी बने हमें सामनिया ओ KTC नु बुट बासाले तामुला बंखा बिनि सेबा रेबोदि बानसा हांगुम बले बिगे रांखलखौ जाखुम बले बुनो मासे माया कक्सानानि ओ मोजां कयनांगौ जों खाना 12टाव 1टाव प्रेस क्लाब जों कन्वेन्सन खायनाय प्रेस मीट खायनाय आप्रोच न्यूज कमिटि सालायनाय ब्लेका हामबाय ताबुक जोरा नोंनि एक कमिटि रखो इस रथ यात्रा के पावन अवसर पर स्वर्ण कमल ज्वेलर्स लेकर आया है स्वर्ण वर्षा 1 जुलाई से 25 जुलाई तक। अपना पुराना गोल्ड उसकी प्योरिटी के हिसाब से कंप्लीट वैल्यू पर एक्सचेंज कीजिए। पाइए गोल्ड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 30% ऑफ और डायमंड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 100% ऑफ। हर परचेज पर अशोर्ड गिफ्ट्स भी और सिर्फ बिल अमाउंट का 25% पे करके अपना गोल्ड रेट आज ही बुक कीजिए। तो इस रथ यात्रा खुशियों के साथ बचतों की भी हो। स्वर्ण वर्षा स्वर्ण कमल ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता और बेहतरीन डिजाइन का नाम। टर्म्स एंड कंडीशन अप्लाई। 100 जन दङ कतालब्ला आबो मंका जों उसां खालायगा जोंनि बेटर रिटानि मिसलायगा आं बुजखा सार नंजे सामानि बरवा हायनो न जों दाय हायगा दङ इसे गैया जों दाबो खालायलायसिनाय लामा कासुबा गभर्नमेन्ट मिटिं खायगा दाबो बसांनो मिटिं दङ बगैनो सिटिजों दङ बर मिटिं नुनायनि समिया जों गोबां पार्टीनि उदाय नैखा दाबो सेस होनलांखे उथ' थांनाय सिन चुक्तिनि बागैनो इमप्लिमेन्ट खालायनाय बागैनो बिनि बलायनाय सिन जाबा बाहायनाय नायनाय जों संविधान जे दंमानि हिमिनानै संविधान जाया हांगांगोबा एकटा बेबस्था तामुखा जाबा खागे हामनाय अबसं मानसलायनाय नि दङ ताबो ताङै हिंजाके सिनि त्रिपुरा हो अपरिय सत्य कथा खानाताब लाग बय TNB दगे सामकाम खा कासे मिनिस्टार मंत्री सामकाम तमानो का NLD दगे सामकाम खा कामबर सामकाम मंखा एडिटेबर दगे बा चुक्ति खाया सयदा आगे आदासेन बिसिंग 21 से ST सयदा सीट को एडिसियो बारे काबले को एडिटेम चुक्ति हो ताई TNB के आगे 17 से बारी काबले NLD हांगे एडिटेबर रखबाय गरंके गोबाङा बिदिसि रंग रुख्लाय रखाबले सिन पाहारनि अवस्था सिन जागा-जागानि सेग्लाय दङ हानि बररक न काम तो मानसखै दङ मथाना रका मथाना हामिया साया बर कदगुलो आबो कक सागाप साना मुसुंगो परना हामिया सामानिया पेट्रोल पंप रेहाय रिचानाय जतम पार गनो रेहाय रिचानाय जतम हा गेस्ट हाउस गनो पार रिचानाय जतम मिया बसं थांगो एदिसिओ CM बाय मालायो दा सिके बाय मालाया मालायनाय जों आजाराव कलेज खुलबनानै इंलिश मीडियम जागा सामै बानि बारो गनो बसिबो अंका कापरो न गोता सर दुमबो रंनो रेहाय रिचानाय जतम तिरिबो सानबागैनाय अब कक दा आवन बगै जों बरनो हाय रह तिब्रा हानि बर अवान संग नांगौ आं कुनामदि कक सामनिया आं आगिनि साजा राजनाथाय 10 बছর दरजै नायनाय
राजानि दलक पार्टी खायजा दङ बुजुगु फाइया पलिटिक्स फाइया सिटो ताबो अनिमेश सपना संग ताव वालाय दंले आंनो गुलो सांबा दिल्लीयाव थांगो तो सिनि रंजित न राजा बाइके के को बगनाय गुफुर प्राइम मिनिस्टार तसिम बेबो मोदी जी बे मालाय मानि आरि बंति ब्रालेन राव माय थांगाबले मुंताज दाबि करि खाबले गो डाइरेक्ट बीजेपी फ्राय मान जाव नरक ताम से खुन mang खाबा ताम खाबाय mang खाबा आं ताव सामानिसे बरंनो tak 3 बोसोर बरंनो जों जरनाय मरतानो गटा गोबाङा बरनि नेतारक एम दितो रक्तक वालाय जायसे गुले आरे बीजेपी बाय ओ मथारक नों आसे ताबो एडिसि मामानि खो राखनाका ता पॉइंट मिनिस्टार से संमायाखौ एम से संमायाखौ किसि क्लास मा सिंजा अब सिनि हामारि थांथां यादेबा रां बर' हया रां हिसाब रिमेखौ आं बरनो हामिया सायो जों बरनो सोंनो थुफायो नर गाहाम नांगौटा नर कुबि नांगौटा उलखा ताबा खता खानामन बा एम रखसे तामजनि ओ ताबन ताबो सिया रखसे पाइनाय थंनाय दं होन खालामलांबा समय काटिया ना ताको गबाना आं पेब्रा हानि बरनो कयनां सुंगो जोंनो सिनि रिगानि संनो बायसा नाय नाय जों ताम खलाय जोंनो अफिसार थर थर बले चिफ सेक्रेटारि के सेक्रेटारि थर थर बले जोंनो बा अच्छा सर कायसा सुंदे आदि तिप्रासा हिसाबे ऑनरेबल प्रेजेंट एमपी महाराज कुमारी कृति सिंह नि थानिवो तिप्रासा ताम आसाय दंमानि खरसा नों तिप्रासा ngै ताम रैमानानि ब खमता दंमानि ताम रैमाया ngै दंखा ताम आसामु दं दं ताम सानि कृति सिंह बर काहाम राजानि बसाजो राजकुमारी बुइ दखानाव कायजाखा बाचिन दखानाव ब राजा हिसाबै रानी हिसाबै राजकुमारी हिसाबै हामजागौ किन्तु बिनि बैकग्राउन्डआव नायखांगा बताय अब नों वानसो होइनाय ब दफान बागै बुइ ब फायजाखा दल दल हिमलाय आंगा ताफां मालायखौ बाय तांगै हिंगांगे ब बसरा बुइ 5 कोटी रां सोबाय मानना अ रां रंगा बबरो सोबाय ता माबो सियानो हाबे न बुइ बरंनो बरं बुइ हामजागौ राजा परिबारनि बागै बरं मानसि मारगौ आबो बजरि सामं खायना रिया हंगाबा तंगा रिया हंगाबा आरो थांनाय गरै दङ नाय हंगाबा गणतन्त्र वो बाहाय के पास खिनायबा निनो राजानि मखांनाय ओ राजकुमारिनि मखांनाय बुइ रियाबले अबनो बुइ बरंनो वान सकमनि बर सामगा दांबाजा राजा फानता ब कतर कतर कक सेमानो कतर कतर सामं दांमानो एकटा राबात तिब्रा आयं गबुजला काकाय रेखना ब एमडीसी बाजा माने बा एकटा दुकान तांगे रेखना कामके फियाबा बिनि वान समनि कतर वान काहाम जों बर नाम नाय नायखौ दगानाखा जों इलेक्शन फायलायनाय हायबना जों ताव रिगासि जाखंके बुनिग्लो ताय दंलिया नरगो वालायलाय मानि पार्टी कायसा खलाय थाङै मिनिस्टार सासाले वालायलाय मानि अबति बा सरनाया अबति बा सर वान समना हाया नरग एखे दिलिओ चबा खलायनाय 125 दा एक अबते फायदि अबसो नायो तेबे देबला मसं अबसो नायो नंगो आईपीएफ तिबो मिनिस्टार थाना दिखा वालायलाय दिखा त्यो जे जाहैगोन वालायलाय बले ताबो मथा बाहायगोन वालायलाय दंबले असक सेन कम तका बेला के हमबाय